थारैनो दिफेन बर' सारा नैबे 2024 नि जे BTR आव फैनाय बाजेटनि सायाव गोजोननाय गैमारा नामा? दिलीप सयखियाखौ जाय थांखिजों भट होहोनानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रायजोफोरनाव भट बिनानै दिलीप सयखियानि थाखाय दिनै बिथाङा पार्लियामेन्टआव जेबादि भाषण होदों बेजों दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोननाय गैया नामा? बेनिनो नैबे सिगांग्रो नोंथांमोन बयबो गाइस नोंथांमोना भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय। दरं उदालगुरिनि मोनद' विधानसभा समष्टिनि रायजो राजाया दिलीप सयखिया बिथांनो भट होगोन आरो बेखायनो भट होगोन दिलीप सयखिया दिल्लीयाव थांनानै एकर्ड इमप्लिमेन्टेशनखौ बिथाङा समर्थन खालामगोन। राजनैतिक संबिधानिक गणतान्त्रिक अधिकारखौ आबुङै मोनफुंनांगौनि थाखाय इस्यु आरो एजेन्डानि सार्थआव BTR सुक्तिनि गासै जिखिनि अनुष्ठान प्रतिष्ठान इन्स्टिटिउसनफोर गायसननायनि सार्थआव जेलाव थानाय NDB बिथांमोनखौ बखनांगौ आरो गासै जोंनि केस दैखांनांगौ, लोगोसेनो मार्टियार परियालनो एक्सग्रेसिया होनांगौ। बे गासै गुबै एजेन्डा आरो आयदाफोरखौ लानानै जोङो माहारियारि आफाद फरायसा आफाद जानानैब्लाबो राजखान्थियारि जों एक्सारसाइज जों खालामनायनि बाथ्रा सानाखै, नाथाय जोङो बे उद्देश्यखौ लानानै NDA जे नेशनेल डेमोक्रेटिक एलायन्स दङ बिथांमोननि बिजाथिखौ थोंजोङै जोङो मदद होदों आरो मदद होनानै खामानि मावदों। बर' आइ आफा रायजो राजाखौ जोङो खावलायदों जे एजेन्डा आरो इस्युनि सार्थआव बर' जातीय सार्थआव बयबो जाहाथे NDA नो भट होनानै जोंनि जे ग्रेटार इन्टारेस्ट दङ, गिदिर जोंनि जे थांखि दङ बेखौ जाफुंसारनायाव बार्गेनिं खालामनायाव गिभ एन्ड टेक पलिसिनि आधाराव बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय मदद होनांगौ होननानै जोङो अलरेडि आपिल खालामगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा कमिटमेन्टनि आधाराव खामानि मावदों आरो कमिटमेन्टखौ जों मालाबाबो भंग खालायाखै। कमिटमेन्टआ जातीय सार्थनि थाखाय आरो बेखायनो दरं उदालगुरियाव दिलीप सयखिया बिथांखौ जोङो पूर्ण समर्थन होनानै जों खामानि मावदों। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' आंबो इसोरनि अननायावनो मोजां जाबोगासिनो दं। दिफेन बर' सारनिया गोजोननाय गैया जादों। जिबादि बाजेट आरो पेकेज 2024 नि पार्लियामेन्टआव जिबादि बाजेट सेसन जादों बेवहाय जिबादि BTR नि थाखाय पेकेज हरदों बेनि सायाव निस्सय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' जाथिनि सार्थआवहाय आसा खालामनाय बायदि जायाखै बेखौ नुनो मोनदों। बे मोनसे क्लियार पिक्सार। जोङो we can imagine from the speech of दिफेन बर' through the media। दा जों बेखौ केपचार खालामनो हायो। अलरेडि we have केपचार, जोंनि केपचार खालामखाबाय। दा मेन खोथाया जाहैबाय दिलीप सयखियाखौ जाबादि जाथिनि सार्थआव MP NDA नि जानानै MP याव देरहाहोनानै पार्लियामेन्टआव बर' हारिनि एक्सग्रेसिया एक्स NDB फोरनि मुंख्लंफोरनि जायनाखि फैसा आरो NDFB बिथांमोननि जेलाव थानाय गायसनगिरि फाउन्डार चेयारमेन सार रन्जन दाइमारि सारमोननि उदां अख्राङाव फैनायनि खोथा, बेफोर गासैखौबो थुलमुल भाबै BTR फोरखौ मावफुंजानायनि सार्थ बेफोर गासैखौबो लानानै दिलीप सयखियाखौ NDA नि जानानै डाइरेक्टलि एबसुनिफ्राय जोंनि बर'नि हिस्ट्रियाव बिराद गोबावनि उनाव आरो आफ्टार दा माने मेनि इयार्स माने डिकेट्स आफ्टार वान डिकेट्स बर'नि हिस्ट्रियावहाय दिफेन बर' सारनि नेतृत्वआव थोंजोङै राजनैतिक फोथाराव ओंखारनानै सासे पार्टिकुलार केन्डिडेटनि थाखाय पलिटिकेल पार्टिनि थाखाय भट बिनायखौ जों नुनो मोनदों। जे बेवहाय जाथिनि सार्थ होननानै बिथांमोना फोरमायदों, औ पलिटिकेल इन्ट्रेस्ट गैया होननानै। दा बावहाय दा पार्लियामेन्टआव जों नायो नुयो दिलीप सयखियानि जानानै भट बिनायाव दिलीप सयखिया दिनै बुंदोंना पार्लियामेन्टआव मालाबा बुंफेरनायदों, अनारेबल स्पिकार I as a member of parliament from दरं उदालगुरि constituency I have the right to demand
immediate release of रन्जन दैमारि and his colleagues होननानै बिथांमोना मालाबा दिलीप सैखिया बिथाङा मालाबा बुंफेरदों बर' हारिनि जानानै NDP फोरनि जानानै होनफेरदों As a member of parliament I want immediate release of रन्जन दैमारि founder chairman of NDP who had sacrificed his life for the Bodo nation बिदि बुंफेरदों बर' आन्दोलনৰ যি ব্যক্তিসকলে sacrifice হৈ গ'ল সেই ব্যক্তিসকলৰ কাৰণে কিবা নহয় কিবা এটা পেকেজৰ কাৰণে दिलीप सैकिया डांगरिया पार्लियामेंट आवाज उत्थापन কৰিছে নাকি कभी हमारे लिए बोडोलैंड मूवमेंट में जो सेक्रीफाइस हुआ है उन लोगों के लिए पार्लियामेंट में कुछ बोला है आप लोगों ने कुछ देखा है दिलीप सैकिया को बोडो लोगों का जो प्रॉब्लम है इसके बारे में कुछ बोला है अगर देखा तो मुझे वीडियो क्लिप्स भेज देना दा बेवहाय बिथांमोना आरो जों बर' हारिया साननो गोनां बाथ्रा दं दिनै बेबादि मिस्टेकखौ दुलाराय बर' फरायसा आफाद हारिनि सिनस्रि आफाद बेकबन अर्गानाइजेसन जानानै बेफोरबायदि गोरोन्थिखौ मावोब्ला जों रायजो राजाफ्रा गोसोखौ गुलुं गुलुं मोनो मारै जालांगोन बेबायदि दा बेनि सायाव नोंथांमोना मा बुङो कमेन्ट्स हरबानो जाबाय स' भिडिअखौ सिगां फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं